बेखेवगिरि आरो गाहाय आलासि महरै एसे सिगाङावसो बिबुंथि लाखिलांनाय फंबाय डक्टर सांग्रां ब्रह्म। फंबाय माने फंबाय जाया, एक्सुवेलि आं बिदासो जायो, थेवबो बे लाजिनानै आंखौ फंबाय होनबाय थायो। बे खानायाव नायबानो सिनायो, खानाया गुजोबनाय ओमफ्राय माबा थाव फोनबाय थायो बे मोना मोना खानाय रज'नायनि। आरो लोगोसे बेवहाय जिरायनो हानाय साफ्रोमबो फोरोंगिरि आरो माननि आलासि नोंथांमोन, बे ओनसोलनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन, गिबि गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। जि आयदाखौ लानानै बेवहाय बुंथिगिरि आलासि महरै आंखौ लिंहरबाय, एक्सुवेलि बियो आंनि टपिक्स नङा, आङो बिनि सायाव लेक्सार होफेराखै आरो माने आइडियाबो गैया। आङो आफादगिरिखौ बुंहरदों जे फंबाय माथो आयदाया एसे बेलेगसो जाबाय, अब्लाबो लेंहरबाय जखन आं फैनाय जाबाय। दा फैनायावनो मेन्देला बिथाङाबो फैफानो नागिरदोंमोन आंजों, दाख्लैनिफ्रायनो होनबाय थादोंमोन आं, ओमफ्राय दहाय फुङावबो सोंहरदोंमोन बे प्रग्रामा केन्सेल जाबायलै होनना लाबोफायाखै आङो, खारन बिनि आखला बारा मोजां नङा नालाय। आंथ' सानबाय आजिखालि मिथिंफ्राव हिनजावफ्रासो बारा जायो, आरो मेन्देलानि आखला जाहैबाय हिनजाव मोजां नुबानो गोसोथोब्रबलाबायो, फन नाम्बार लानानै फन हरबाय थायो, आंखौसो बदनाम होगोरलै होननानै थगायनानै ब्लड फैबाय। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, आङो गोलाव खोथा बुङा। दा जोङो सिगारेट पेकेटआव लिरनाय नुयो, smoking is injurious to health. थारमाने सिगारेट सोबनाया देहानि थाखाय गाज्रि, खैफोद गोनां, एकदम सिगारेटनि बाख्लायाव लिरनाय दङ। खिन्थु बेखौ नुनानैनो डक्टराबो सिगारेट सोबो, सोबा होमबा डक्टरखौबो सिगारेट सोबनाय नुयो, खिन्थु सिगारेटनि बाख्लायावनो लिरनाय दङ दे सिगारेट सोबनाया देहानि थाखाय गाज्रि। खिन्थु नों जि दिनखालि सोबबाय बिनि फिथाइखौ ओइदिनखालि मोना, बिनि फिथाइखौ मोनगोन 10 बोसोरनि उनाव, 15 बोसोरनि उनाव, 20 बोसोरनि उनाव जुदि सोबबाय थायोब्ला। सादा पेकेटआवबो लिरनाय दं टबाकु कसेस केन्सार होननानै, सादा जायोब्ला केन्सार जायो होनना, खिन्थु आंबो मालाबा मालाबा जायो, मोनथिनानैनो जाजोबो आरोखि, नङा होमबा? जौ लोंनायादि देहानि थाखाय गाज्रि, जौ लोंनानै मोखां बुनानै लिभार बुनानै अनेक थैयो आजिखालि बाजाराव, थैया होमबा? बेखौ नुनानै खिन्थु रावबो जौ लोंनो गिया। दा बेबायदिनो हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाया बे सोरबा सासे मानसिनि थाखायल' नङा, गासिबो जिबिनि थाखायनो बियो खैफोद गोनां। दाउमा दाउसा, जिब जुनार, मानसि दुमसि जेसेबां दङ जिउ गोनां, बिसोरनि थाखायनो बियो खैफोद गोनां। नाथाय बे खैफोदखौ जोङो दिनै मोनजानाय नङा, बिनि खैफोदखौ मोनजागोन जोंनि फिसा फिसौनि समाव। दा जियानो जा, आंनि जायगाया जाबाय मानास हाग्रामाजों नांजाबफानाय आंनि ओनसोला, बेनो हाग्रा नैबेनो गामि आरोखि। जों उन्दै समनिफ्राय जोंनि ओनसोलखौ नुबोदों, जों जेला उन्दै उन्दैमोन, थारमाने दिनैनिफ्राय 30-35 सिगांसो नैबे टपिक्सखौ लानानै सावरायदोंमोन। हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाया इयुननि थाखाय खैफोद गोनां। दाने 20-25 बोसोर सिगांसो बे आयदाखौ लानानै जोंनि जायगायाव सावरायनाय जायोमोन, खारन 15-20 बोसोर सिगांसो जोंनि जायगायाव बेबायदि जाथाया जायोमोन, खिन्थु बियो गैला। दा नोंथांमोननियाव सावरायनो गोनां जानाया जाबाय, हयथ' नोंथांमोननियाव दाबो दङ। दा मामोन आं मा होननो नागिरदों, दिनैनिफ्राय 30-35 बोसोर सिगां जोङो मेगनजों नुदोंमोन जोंनि जायगानि ओनसोलनि, आं गामि दरसेनि खोथा बुङाखै, दा बिथां सांग्राङा थांबाय थायो जोंनि जायगायाव। बिराद गिदिर मोनसे एरिया। बे ओनसोलनि 80% मानसिफ्रा, 80% न'खरनि मानसिफ्रा बे हाग्रा बारियाव थुरि एंखोर दंफां नाहा मैहा थाङाब्लानो ओंखाम मोनजायामोन। माइरं थफ्ला लानानै 10-15 दिन गाहाम हाग्रा बारियाव दंफां दाननो थाङोमोन। बेनिफ्राय 10-15 दिननि उनावहाय दैमाजों फोजावनानै दंफां लानानै फैयोमोन। बेनिफ्राय ओजोंहाय बायग्राफ्रा जाहैबाय ओजों जोंनि ओजों खोलानि पाठसालानि नलबारिनि हारसा मुस्लिमफोर। 15 दिन दंफां दानखांना फैनानै बिसोरो बेसेबां मोनो? हयथ' 2000 3000 माबा मोनसे मोनो। मा खोनायोमोन? दाना दंफां दाननो थांखालि दखाननिफ्राय जे बाखि लांबाय, सोरबा सोरबा बे दखाननि बाखिखौबो मारिनो हायामोन। दाना बे दंफांजों सोर माहाजोन जादों? बे पाठसाला नलबारिनि हारसा बांगालफ्रा क्र'रपति जादों। खिन्थु जोंनिया बेनो सामफ्रामबो दाननांगौ, खारन माइरंनिल' बेबायदिमोन आरोखि। बेनिफ्राय बहुदानो थुरि एंखोर। थुरिया जाहैबाय मा? दा थुरिया हाहैबाय फुङाव, बेनिफ्राय दिनै हानायखौ लाबोनानै सान्दुङाव लामनानै दोनबाय, मैया हानाय जि लामनानै दोननाय, फोराननानै दोननाय, बा माइरङा मोनबोबाय, फाननो हायाबा माइरंबो मोनबोला। बेनिफ्राय मा जायोमोन? जोंनि बै समनि लोगोफोर उन्दै उन्दै क्लास 4, 5, 6आव फरायनायफ्रा बिमा बिफाया जेब्ला थुरि एंखोर फाननो थांबाय अब्लाथाय बिसोरो मा न'आवहाय ओंखाम दोआव दै गुदुं होनानै दै गुदुंखौ माइ जिगाबजों फुदुंबाय थायोमोन। दाना सानफ्रामबो फाननो हाया, जेब्ला फाननो हाया अब्ला मा जाबाय? बे गथ'फ्रा बे दै गुदुंखौनो लथासे गाहाम लोंनानै उन्दुनानै थाबाय। मोनायाव रानबाय माने अखानायैबो रानबावबाय, बोथिनै बोथिथाम रानोमोन। बेबायदि अबस्था। ओंखायनो साननाया मा जाबाय दानिया बे ओनसोलनि मानसिफ्रा, बेनो जोंनि जिउ, हाग्रा बारियानो। बे हाग्रा बारियाव जों दंफां दानाब्लानो, थुरि हायाब्लानो, एंखोर दानाब्लानो, मै गावहैयाब्लानो, अमा गावहैयाब्लानो जों ओंखाम मोनजाया। गतिके बेयो जोंनि जिउ, जोंखौ रावबो होबथानो हाया। सानस्रिया बेबायदि थारमाने। ओमफ्राय मा जाबायमोन आन्दलन बे समावहाय, एबसुनि आन्दलन, एनडिपिनि आन्दलन, बड' मुभमेन्ट आरोखि। दा बेवहाय साप्रासिफ्राबो रावबो थांलिया, गिनानै खारजोब्बाय। मोनसे जायगायावल' ज' थायो, देउथिबो गैया, सरकाराबो आन्दाज लाला आरोखि। दा बेबायदि जाबाय। बेबायदि जानायनि उनावहाय जोंनि जायगानि माखासे बुद्धिजिबिफोर, इन्टेलेक्सुयेलफोर बिसोरो सिन्था खालामबाय। बेनिफ्राय मा जाबाय? 1992आव बे मानास हाग्राखौ इन डेन्जार, खैफोद गोनां, बे मानास हाग्राया जोबसिगोन होननानै सारा बुहुमावनो फोसावबाय। थारमाने वर्ल्डआवनो बे मानास नेसनेल पार्कखौ बुहुमावनो मिथियो बयबो। दाना मा जाबाय? बे मानास नेसनेल पार्कआ गैला, जोबस्रांलांसिगोन आरो बिनि फोजोबग्रा दायनिगिरिया जाबाय बर' जाथिया होननानै फोसावदों 1992आव। बिनि उनावहाय मा जाबाय? बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल साननो हनो रोंनाय मानसिफ्रा बयबो ज' जानानै सिन्था खालामबाय जे बेबायदिजों जानाय नंलिया, जोङो बेखौ होबथानांसिगोन। बेबायदि जाबाय थायोब्ला जों मानसि हिसाबैनो जोंहाथ' खैफोद दंखायो, आरो दिनै जोङो जाथि हिसाबैबो बदनाम जासिगोन होननानै गोबां इन्टेलेक्सुयेलफोर, एबसुनि मानसिफोर, साहित्य सभानि मानसिफोर, बुद्धिजिबिफोर ज' जानानै नै दिनैनि बायदिनो गामि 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 थांनानै रायजो राजाफोरजों रायलायहैबाय जे जोङो मानास हाग्रामाखौ लाखिनो नांगौ, जोंहा दायथ' दङ। बेयाव जोङो हाबनो नांला, दंफां दाननो नांला, मै गावनो नांला, अमा गावनो नांला होननानै गामि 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 हाबनानै जोङो मबिलाइज खालामदों बै समावहाय। बेनिफ्राय दहाय एसे सिगाङाव रायखांबाय, मानास मावजिगिन्द्रि इक' टुरिजिम ससाइटि दादों बे मानास हाग्राखौ माबा खालामनो थाखाय। ओमफ्राय आग्रां एरिया ससाइटिबो दादों, मोननै ससाइटि बे जोंनि ओनसोलावनो। बेनिफ्राय दानिया मानसिफोरखौ हाग्रायाव थांनायखौ होबथाबाय, फरेस्टफोरखौबो लेंहरबाय, माने बोथोराबो मोजां फैबाय, आन्दलना जोबलांबाय, जेन'बा लासै लासै जोबलांबाय। बेनि उनाव फरेस्टनि मानसिफ्राबो फैबाय आरो ओनसोलनि बै बुद्धिजिबि मानसिफ्रा मानो बै माबाखौ दानानै एनजिअखौ दानानै बे एनजिअ माखासे सेंग्राफोरखौ भलुन्टियार्स हिसाबै बे हाग्रायाव हाबनायखौ होबथानांगौ होनना फरेस्टजों लोगोसे डिउटियाव होफाग्रा जाबाय आरोखि। ओमफ्राय दानिया मा गोबाङानो बयबो सिन्था खालामबाय, सानदोंमोन बै समाव हाब बोरै जानो, जों माखौ जानो, हाग्रायाव हाबनो मोनाबालाय। सोरबा सोरबा बहुद बेबायदि जादोंमोन आरो गोबां जायगायाव मा साफ्रासि एनजिअफोरखौबो सिखा लानानै होसोदोंमोन, बेबायदिबो जादों। हो, खारन मानसिफ्रा सानबाय जे जोंनियाथ' बेनो खेथिया, आं दंफां दानग्रा मानसि, दंफां दानाबा बहा मोनजानो, आङो मै गावनानै जाग्रा मानसि, मै गावाबा बहा मोनजानो, आं थुरि एंखोर दानग्रा मानसि, थुरि एंखोर दाननो मोनाबा आंनि न'खरा बोरै सोलिनो, बयबो बेबायदि गोबां आरोखि बेबायदि सिन्था खालामदोंमोन। नाथाय जेब्लानोखि कमप्लिटलि बन्द' जाबाय, दा मा जोंनि बे जायगानि मानसिया हाग्रायावबो हाबला आरो रावबो ओंखामबो रानला। खिन्थु बै समाव जेब्ला हाग्रायाव हाबदोंमोन, थुरि एंखोर दंफां दानहैदोंमोन, मै गावहैदोंमोन, खिन्थु ओंखाम रानोमोन। थारमाने चेन्ज जाबाय खामानि मावनाया। दा हमनानै ला मोनसे समावहाय आं आंनि जायगानि खोथाखौनो बुंबावनो नागिरदों, नोंथांमोननि जायगायाव मा मिथिया, फ्राय माने बहुदानो जौ फानोमोन न'खर न'खर, बयबो माने फ्राय न'खर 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 जौ फानोमोन आरोखि। ओमफ्राय बेबायदिनो मालाबा एनडिपिफ्रा बुख्रुबलाङोमोन, जौ फाननो मोना होननानै बादा होयोमोन, मालाबा एबसुफ्रा बुख्रुबलाङोमोन, जौ फाननो मोना होननानै। जोंना आइजोफ्रा बुंदोंमोन, माखौ जानो गथ' गथायखौ माजों फोरोंनो जोङो जौ संना फानाबा होनदोंमोन आरोखि। नाथाय दाना सानफ्रामबो जौ बुख्रुबो, संबानो बुख्रुबो, बुख्रुबो बुख्रुबो, मा जाबाय जौ फाननाया बन्द'। खिन्थु बिसिना दा मा जाबाय, जौनि बेपारनिख्रुइ इनकामा बांसिन जाबाय। बै आइजोफ्रा मा खालामखो दानिया, बे आइजोफ्रा गोबाङानो दिनै बाजाराव मैगं फानग्रा जाबाय, गोबाङानो अमा फिबाय, गोबाङानो दाउ फिबाय, दाना बिसोरो जौ फानलिया। दा मानसिनि सानस्रिया बेबायदि जायो। आं मा होनदोंमोन बै समावहाय जोंनियाव बे दंफां दाननाय हाग्रा बारियाव हाबनानै दंफां दानग्रा मै गावग्राफ्रा ओंखाम रानोमोन, खिन्थु दिनै बिसोर मैबो गावला, अमाबो गावला, जेबो खालामलिया, हाग्रायावबो थांलिया, खिन्थु बिसोर रावहाबो बिस्रा ओंखाम रानलिया। थारमाने अल्टारनेटिभ, बिनि सोलाय माबा मोनसे मावबाय, सोरबा बेफार मावबाय, सोरबा न'आव थानाय आबादखौनो मोजाङै मावबाय। हाग्रायाव जेब्ला हाबदोंमोन बिसोर मा खालामदोंमोन, 10 बिगा हाखौबो बिसोर बन्द' होदोंमोन। दाना हाग्रायाव हाबनो मोनला, मा खालामना जानो, होमबा आं आंनि हाखौनो खेथि खालामसै। दिनै 10 बिगा हायाव खेथि मावबाय, दिनै रावबो ओंखाम रानलिया, बिसिना इनकामाबो बांबाय। जोंनि जायगायाव दा रावबो ओंखाम रानग्रा मानसि गैलिया। दा बेखायनो आङो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौबो बुंगोन, बेवहायथ' दंफां दानग्रा मानसि गैया, हादान एवग्रा रावबो गैया आरोखि। एवग्राफ्रा फैखायाखै, फैदोंबा एवग्राफ्रा फैखायाखै। आरो बै जायगायाव थांनानै दा बबेनि फैलालै होसोनांगौलै होनना होसोजागोनसो आङो, बिदि बुंहैनांगौबा, नङा होमबा? औवानि फैलालै बे होसोनांगौ सालाखौ, दा बेबायदि आरोखि। हो, थांनो हागोन, दा बेरायहैनो हागोन। बिनिफ्राय बै सानस्रिफ्राबो सोलायलाङो आरोखि। हो, जेला नोङो जों हाग्रानि मानसि, जों हाग्रानिनो मानसि होननाय सानस्रिखौ नों जेला गारगोन, अब्ला जोंनि साननाय हनायाबो सोलायलांगोन, थारमाने गोजौ थाखोनि जागोन। नाथाय जोंनि सानस्रिया जुदि खालि बेयावनोबा आरो मा जागोन, बेयावनोबा मा जागोन। दा आंथ' मिथिगौ, हादानाव थाहैनाय लोगो लोगो ओरैबायदि जोंहा खहा जायो। नाम्बार 1 मा खहा जायो, जोंनि सम्पति, जोंनि इयुन जोलै, जोंनि न'खरनि सम्पति, गथ' गथाया खहा जायो। दा बै हादानाव जायफोर दंहैयो, आं बुंगोन बिसोरनि 80% गथ'फ्रा स्कुलाव थाङा। स्कुल दंसै बे हादानाव, गैया, स्कुलावबो थाङा बिसोरो। दा बे फारसेथिंबो जोंहा धंस' जालाङो आरोखि। दा बेखायनो आङो नोंथांमोनखौ बुंगोन, रायजो राजा बिथांमोनखौ, दा हादान होननाय बाथ्राया माने जोंनि बर' जाथिनाव मा होननानै बुंनो नागिरो, थैजों फैफानायलै होनलायना बुंनो नागिरो आरोखि। नेभार, मालाबाबो जोंनि थैजों फैफानाय बुस्थु नङा बियो। दा जोंनि सानस्रिया मा जादों, दा बे गोबां जायगायाव जोङो माने हानि मियादि पात्ता मोनबाय, सनितपुरानो होन, बाक्सायानो होन, उदालगुरियानो होन, जोंनि जायगायावबो गोबाङा हानि मियादि पात्ता मोनदों। दानि मोनसे समाव बेबायदि हाग्राफारिखौनो एवस्रांनानै थादोंमोन, दिनै हाया मियादि पात्ता जाबाय। दानिया गोबाङानो मा जालायबाय, गासिखौबो नोंजोबा दै, साफा सानै आरो गोबां आरोखि। हाया मियादि पात्ता जाबाय नालाय, जाय हानि दामा 30-40 हाजारमोन, दा बिनि दामा 12-15 लाख थाखा जाबाय आरोखि दाखालि मियादि पात्ता जानायनिफ्राय। दाना 12-15 लाख थाखा जानाय लोगो लोगो बिसोर मा जालायबाय, 10 बिगा गोजों हा बेसेबां जागोनलै, 12 लाख खरै बिगासेयाव 1 कौटि 20 लाख थाखा हे हाखौ जाव फानगारनानै गोदान एवगारलायबाय। 1 कौटि 20 लाख थाखा मोनबाय ना, गोदान एवबाय। दा आरो नङाबा मा खालामबाय, ओइ आं नोंनो 1 लाख होगोन, थां हादांखि एवहैफा, आंनो नोङो 15 बिगा एवनानै हो, नोंनो आङो 5 लाख होगोन, बेबायदिबो जादों आरोखि। दा ओंखायनो आङो बुंगोन, बियो एक्सुवेलि जोंनि जाथिनि मोनसे हुदा आरोखि, थैजों फैफानाय नङा। दा बेखौ जोङो जेलानाखि गारनो हानाय नङा। जि जायगायाव दाबो, आं गासिबावबो होनाखै दै, दा गोबां जायगायावथ' बियो गैला। हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनाय, हाग्रायाव हाबनांगौनि सिन्थाखौ गोबां जायगायाव सिन्था खालामला आरोखि। दा खिन्थु जि जायगायाव जोङो सिन्था खालामबाय थागोन, बे जायगायाव मा होनना बुंदों, जों गुबुन गुबुन बिथिंखैजाय जोंहा मा जाबाय थागोन, खहा जालांबाय थागोन। आं दहाय होननाय बायदि हो, गुबुन गुबुन बिथिंखै जोंहा खहा जालांबाय थागोन। सामाजिक बिथिङावबो खहा जालांगोन, फारसेथिं जोंनि गथ' गथाया नस्थ' जालांगोन। गथ' गथायखौ जों मोजां गियान होनो हानाय नङा, गथ' गथायखौ मोजाङै जों फोरोंनो हानाय नङा। हादानाव आरो बे हादानाव थानानै मानो सानफ्रामबो हादानानो एवबाय थाखो, खोथाया बे आरो कुइसना, नङा होमबा? हादान माने हाग्राखौ फोजोबस्रांनायनि खोथायावनो ओंखारलांदों आरोखि। दा ओंखायनो आङो बेवहाय थानाय रायजो राजा बिथांमोनखौ फंसेल' खोथा बुंसिगोन जे हादान एवनायानो जोंनि समायसानि समाधान नङा। जोंनि समायसानि समाधाना जाबाय गथ' गथायखौ मोजां गियान होनाय, कुवालिटि इडुकेसन होनायासो। दा बेवहाय थानाय जेसेबां हाजिरा खामला मावनानै जाग्रा मानसिफोर दं, थेला बोनानै जाग्रा मानसिफोर दं, दा बिसोरनि न'खरनि जारिमिनखौ बोदलायोबा जों नुगोन दै। हमनानै ला बेवहाय सोरबा सासे थेला बोग्रा मानसि दङलायनो, बिनि न'खरनि जारिमिनखौ बोदलायोबा जों नुगोन बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखायो। दानिया बिनि बिबौनि बिफायाबो थेला बोयोमोन, हो, बिनि बिफायाबो, बिफानि बिफायाबो थेला बोयोमोन, बिनि बिफायाबो थेला बोयो, दा गावबो थेला बोयो, आरो गाबोन बिनि फिसायाबो थेला बोनो थांबाय दङ। दा बेवहाय जोंनो मोनसे चेन्ज नांगोन, हो, बेवहाय जोंनो मोनसे सोलायनाय नांगोन। दा सोलायनाय नांगौबा बै न'खराव जों मोनसे परिबर्तन लाबोनांगोन। बे न'खराव जोङो बिनि परिबर्तनखौ लाबोनो गोनांबा मा खालामनांगोन? जोङो बे न'खरनि सासे गथ'खौ जों टारगेट खालामनांगोन। माबायदि दे, बे गथ'खौ आङो मोजाङै सोलोंथाइ होनोसै, मोजां गियान होनोसै, मोजाङै लेखा फोरोंनोसै, मास्टार खालामनोसै, प्रफेसार खालामनोसै, डक्टर खालामनोसै, इन्जिनियार खालामनोसै होननाय खोथाखौ जोङो सिन्था खालामनो नांगोन। खारन जोंनि फिसाफ्रा जानो हायो, मिथिबायना? जोंनि जेसेबांखिनि बेवहाय आं जेसेबां गथ'फोर दङ, खोनासंदोंना रायजोफोर? लिरजेनना हर आंखौ। बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ, फिसा दंना गैया नोंस्रा? फिसा थानायखायनो बिमा। बेवहाय जेसेबां बिमाफोर दङ आरो बे बिमानि जेसेबां फिसाफोर दङ दै, जेसेबां फिसाफोर दङ, बिसोरो मा होनना बुंदों, साफा साफा मास्टार, प्रफेसार, डक्टर, इन्जिनियार जानो हायो। बिसिनाव बे टेलेन्टआ दं, बे सक्तिया दं, बे पावारा दं बिसोरनि गोरबो सिङाव। दा बेखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगौ, मिथिबायना? होमबासो जोंनि न'खराव सोलायनाया फैगोन। नङाबा बे जोङो थेला बोग्राया थेला बोग्रायानो, खामला मावग्राया खामला मावग्रायानो, हाजिरा मावना जाग्राया हाजिरा मावग्रायानो, बेबायदि जाबाय थागोन आरोखि। हादान एवनानै जाग्राया हादान एवग्रायानो, बेबायदि जाबाय थागोन। बे समयसानि समाधाना जाबाय जोंनि गथ' गथायनो जोङो गोग्गो सोलोंथाइ होनाय, बेनिफ्राय जोंनि गथ' गथायखौ मास्टार, प्रफेसार, डक्टर, इन्जिनियार खालामनाय। बेसो जोंनि समयसानि समाधान। मा जादों हा? होसोनोसो नागिरदों नामा नोंसोरलाय हादान एवनायखौ होननायखाय? हा, अह। आंखौ बुंनो होनायखाय बुंदों आङो। दा जियानो जा बेखिनियानो, गोबां खोथाथ' मा बुंनो नङा होमबा। दा बयबो जोङो बेखौ मिथिखागौआनो, आं दहाय होननाय बायदि मिथिखानानैनो जोङो सादा जायो, मिथिखानानै जोङो सिगारेट सोबो, मिथिखानानैनो जौ लोङो। हाग्राखौ एवस्रांबाय थाब्ला मा जागोन बेखौबो मिथिजोबगौ ना। जायफोरा जा जादों बिसोर मिथिगौ आरोखि। दिनै नोङो माबा मा होनना बुङो राजस्थान बायदियाव मिथिगौ ना, राजस्थान बायदियाव दंफां फांसे मोनबानो बिसोरो बिराद माबा खालामो, थारमाने रंजायो। जोंनि जायगायावबो मा होनना बुंदोंमोन आङो 1992आव जेब्लानोखि जोंनि मानास हाग्राखौ खैफोद गोनां मानास हाग्राया जोबसिगोन होननानै फोसावबाय। बेनिफ्राय 2011आव 2011 सनाव मा खालामबाय, मानास हाग्रामाया माने इनडेन्जाराव गैलिया, मानास हाग्रामाया थारमाने मोजां जाफिनबाय। आरो बे मानास हाग्रामाखौ बे पजिसनाव लाबोफिनजोब्बाय। बे मानास हाग्रामा ओनसोलनि खाथि खालायाव थानाय बर' रायजो राजाफोरानो होननानै 2011 सनाव जेब्ला माबाया फोसावफिनबाय, अब्ला जोंनि जायगानि मानसिफ्रा खाम लायै लायै बयबो मोसादों, रंजादों, खाना जादों, ओंखाम जादों, खाना जादों, माने 2011 सनाव। दा बेबायदि आरोखि। दा जियानो जा आङो आसा खालामदों नोंथांमोना जायफोर बेवहाय दङ नोंथांमोनाथ' हाग्रा एवस्रांग्रा नंखाया, आं दहायनो बुंनाया ना। बेनिफ्राय बेवहायथ' बांसिन फैलाखौ फैदोंनोहाय नायनि ओरैजाय, दा फैलाखौ नुबाय। आंबो माने बारा गोलाव लेक्सार लाखिया, जेसे गोलाव लेक्सार लाखिया आंना फैसाया एसेबां बांबाय थायो। 1 घन्टा लेक्सार लाखिबाथाय 1 लाख। दहाय आफादगिरिया बुंबाय आदा बारा गोलाव लाखिनांला, ग्रोब 80,000ल' हरसिगोन होनबा। 80,000 बा 40 मिनिट जागोन दा आंनिहा, 40 मिनिट जाबाय। दा ओंखायनो नै दसे उनावहाय जोंहा गेवलां मेल जासिगोन, गेवलां मेल दङ दसे उनाव। बे गेवलां मेलावहाय माखासे आलासिफोर लिंहरदों। बे गेवलां मेलनि गेजेरजों नोंथांमोननो बे समाजनि बेलायावनो, जोंनि रायजो राजा रायजो जानायनि बेलायावनो, गथ' गथायनि बेलायावनो गोबां खोथा बुंलांगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिखौ रैखाथि आरो जौगाखां होनांगौनि थाखाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनो सांग्रांथि होबोबाय थादों। आरो मोनसे खोथाखौबो गोसोआव लाखि नोंथांमोना, जे दिनै जे जों बर' जाथिया नैबे थासारियाव सफैबाय, नैबे महराव जे जों थाफैनो मोनबाय, बिनि गुदियानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ। खारन एबसुआ जोनोम जाजेननायनिफ्रायनो जोंनि बर'फोरनि बबेबा न'खरनि बिजि खान्दाखौ लाना बिदा फंबायजों नांलाय खमलायनायसिम खामानि मावनानै हादोर बिजासिम खामानि मावनानै बर' जाथिखौ दिनै बे थासारियाव दोनफैदों, नङा होमबा। अब्लाबो जोङो दासिमबो आबुङै जौगाखां जानो हायाखै, एकदम डेभेलप जानो हायाखै। जौगाखां जानायमोनब्ला दिनैनि दिनाव जोङो मै गावनायनि हादान एवनायनि खोथाखौ सिन्था खालामनाय नङामोन। दा ओंखायनो जोङो सामाजिक बिथिङावबो जोंहा गोबां जौगानांगौ दं। सोलोंथाइ बिथिङाव, जोंनि रावनि बिथिङाव, थुनलाइनि बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव गोबां जौगाबावनांगौ दङ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंनाय बायदि जे बर' जाथिखौ मास्टार रेस हारि दानांगौ, बर' जाथिया मास्टार रेस गोग्गोम हारि जानांगौबा बै गासैबो बिथिङाव जौगानांगौ। बे थांखिखौ लानानै ओंखायनो दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों मा होबाय खालामबाय थायो, गथ'फोरखौ लानानै एखमबा सोलोंथाइनि सोमोन्दै सावरायो, बिगोमाफोरखौ लानानै गथ'फोरनि सायाव सावरायो, एखनब्ला फुटबल गेलेनाय, एखनब्ला बायदिसिना माने हारिमुवारि आयदा, बेफोर मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै खामानि मावबोबाय थादों। ओंखायनो आं खावलायनो नागिरदों, दसे उनावहाय जि गेवलां मिटिं जागोन बेवहाय बे गेवलां मेलनि जोंहा मानगोनां आलासि बिथांमोननि खोथाखौबो नोंथांमोना खोनासं। निस्सय जोङो मिटिं दावथिङाव खोथा खोनासङोबा माबा मोनसे बुजिनानै मोनो, माबा मोनसेबाबो जोङो लाब जायो। दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बेखिनिखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। उननि समाव लोगो मोनबावगोननि आसायाव गोजोन्थों। Thank you.